Hai लोगोफोर सफैबाय आङो गामियाव दहाय हास्लाबा फैनायखाय आङो फुङावबो जुमबाहाराव थांबाय बेनिखायनो हास्लाबासै आरो आङो फैनायखौ खिन्थानो दा आङो फैनानै सफैनानै दङ न'आवबो रावबो गैथ'वा गामियावबाथाय माने गाव गावबागाव खामानियाव थाङोना बयबो ओमफ्राय आइमोनाबो माने सासे जोंनि धर्मनि माबा न'खरावहाय फुजा हैदों आरो गामियावथ' मिथिखागौ बयबो माने खालि फुजाफोरजों एसे माने लोब्बा दं होननानै ओमफ्राय गामियाव बांसिन फोथायनाय बायदि मोनो आरो आंना फुजा बायदिसिना ज' होलायलायनाय बेफोरबायदि आरो दा जोंहाबो गोदोनिफ्राय होबोनाय हिसाबै बाथौ दं नालाय ओमफ्राय दा बे बाथौ जोंनि धर्मनि मानसि दङ बे मानसिनावहाय थांदों आरो फुजा हैदों फैगासिनो दङ नेथ'बाय आङो मेंनानै ओरैबायदि गरम ना दसे जिरायनानै थाथ'बाय आं ओमफ्राय दख'ना गाननोसै ओमफ्राय आरो दा जोंनि आबैखौ दसे नायसै आबैजों आबौजोंखौ आङो माने भिडिअ खेबग्रोनो होननानै फैबाय आरोना दा बिसोरथ' बोरायबाय बुरिबाय नालाय माखासेयाथ' माने दासिमबो बैसो दङ दा बेनि थाखायनो आङो बिसोरखौ बारा सिन्था खालामाखै बिसोरखौथ' आरो देखायलांबाय थानो हागोन दा आरो आमाइमोनहाबो स्कुलाव थांबाय मानो होनोबा मास्टार मावो नालाय जोंना आमाइ सानै मास्टार मावो आरो आमाइ उन्दैया बिहा मावा आरो ओरैनो बिजनेस फिसा फिसौ मावो आरो बेहा आमाइ उन्दैया ओमफ्राय दा होमबा आङो दसे सान्दुंखौ एसे दोबैनायखौ आं नेनोसै आरो बिनानावमोन फैगासिनो दङ बेखौ नेदों आङो आरो गामियावथ' माने एसे दाबायदियाव स्टिं स्र' जाखायो आरोना टाउननि बायदि थांलाय फैलाय जाया ओमफ्राय आं जै गामियाव फैबाय माने बिराद बरिं मोनो आरो बेनिखायनो आङो बायो दाना थादावैखायनो बाबाय आङो ओमफ्राय दसे फैब्रबनानैसो आं थाङो आरो ओमफ्राय दा आबै आबौखौ देखायनोसै आङो नोंथांमोननो नेथ'बाय थादो होमबा आं मानसिफोरखौ नेनोसै आरो दसे टेस्ट जानोसै ओइ मियाव ओइ ओरै दासो फैबाय नै बिमायासो फैबाय अन्थाव बाथावना औ दासो फैबाय नै जोंनाव गुलुआ अखाथारगोन नोंखौ लांनांगौबा मा जाखो मा जाखो जाना मोनजायाखै हो दा आसरा बे बारि फिसायावनो जोंनि आइया खामानि मावो आरोना बेयावनो मैगं दङ बैयाव र' खाथियाव थांनानै देखायनि आं ओमफ्राय मोसौ खायो नै बाव बारा बुरजा माने फिसा आरोना मोसौखौहाय रावबो खाग्राबो गैयाना आरो माइ गायबाथ' ट्रेक्टरजोंसो होयो नालाय बेनिखायनो माइहुङाबो फिसा आरोना नै गाय मासे फिसा मानै दङ खोमा थाला नालाय गामियावबो मिथिलायलांला मोसौखौनो ओमफ्राय दं आं अमाखौ नायनि अमा आइ अमा ओइ आं टाउनाव थाग्रासो सिनायोना सिनाया अये अये आदार जानो आदार हा र' आरो नायबावनि दंबावोसो आरोबाव आरो ओरैहाय दंबावो आयौ नै फायलालानो आयौ अयथासार फुंखाबाय आजां गाजांनो गालथाव जाजोबनाय नै अरनो नाङा दे आंखौ आयदा ओइ रागा जोंखो ना माखो आंखौलाय मा हा आदार जानो हा आदार जानो होनबा अ होनलायलायो आंखौ मानो गिखो बेसेबा गुफुं गुफुंखा आरो अमाया थान्दा थाखायो आरो बिसिनाबो गाबदों नै खाथिनि न'नि बिसिनावबो अमा दङ बिसिनाबो गाबदों
आरो मासे दंबावो खोमा बेखौ बेरा दुमनानै दोनदों माने आइमोनहा मादैजों आइजों माने ज' बुन्दा मासे दं आरो बेखौहाय बुन्दा होफैयो मानसिफोरा बिदि आरो बा ना बे फिसासा आं आदार होफैयाखैलै मानो गाबबाय थाखो आं आदार होग्रा नङा लंपेन्ट गाननायखाय आंखौ गिदों खोमा बिसोर ओमफ्राय बैसिनाथ' बिराद गाबबाय जोंना गाबबावासो बिन्दास मोनजाखायो नालाय बहा गाबनो बिसोरलाय दा आं मानसि फैनायखायसो गाबदों बिसोरो सोर लंपेन्ट गानलायलायनाय फैखो साननानै ना मा दं नायनि र' ओइ बे जाहैबाय फाथो नै फाथो दङ फाथो आरो बेयाव दंबावोसो नै ओमफ्राय मा दंबावो ओरैहाय नै मैथा बांगाल दं दै लोमनानै गाज्रि जाजोबदों दाख्लै खिथाहरदों आंनो दै लोमनानै गाज्रि जाजोब्बाय होननानै एबार मैगंखौनो मोनलाङासै आङो नैबे भिन्दिनि फिसा फिसासो दं फिसा फिसा थायदों भिन्दिया नै मेरला दङ दंनाया मैथा गोजा दं मैथा गोजा दै लोमनानैहाय गोजा बोरैबा जाजोब्बाय नै कालारानो गोजा बोरैबा जाजोब्बाय सेहेरा गैयैनो बानलु दंमोन नै बानलुआ सेस थैजोब्बाय बेस्राफोरना बिफाङाथ' दङ मेरला ओमफ्राय थैजोब्बाय आरो साथा लानानै नै खंखाइ लालायलायनानै थांसां नै इन्टारेस्टखा जोबनाय बानलु थफाखौहाय माने बेबायदि उसुं गुदि गुदियाव गायनानै लायो नै बे गलियाव मोसौखौ बारा बुरजा फिसा नालाय खानोबो हाया आरो जोंनाव खाग्रा मानसि गैयाना फंबायाबो सासेल' आरो आइयाबो खानो हाया बेनिखायनो मोसौखौ खम दोनो आरो जोंहा बेजों माने दरजा बानायदों माने अमा आइमोननि बुन्दाया माने बैयावसो दोनदों नालाय नै ओमफ्राय बे मादैमोनहा माने मास मोनसे आरो जोंहा आइया मास मोनसे बेबायदि होलायलायो नालाय र' आं नायनो नागिरदों गेट खेवना उन्दुगासिनो दं गिगोन ना मागोनथाय आंखौबा बेनिफ्रायनो खानाय नै थैबाय गिलायलांहाया आइ बा एसे गिलायबावालै खाथियावसो फैलायबावो मा बेनो आरोना नै बुन्दाया आइमोननि मादैजों आइजोंनि आरो बुन्दा जयैहाय लानाय बेनो मादैमोननि न'आ हनै दा थांथ'ला आङो दाहायसो न'आव थांफिननानै थांगोन आं खाथियावनोखा जोंनिजों बिसिनिजों खाथियावसो फैलायलायबाय बेस्रानि आदार उखैदोंमोनदां मा मानसिफोर दंना गैयाथाय ओंखायनो हाबैथ'ला आं आदै असेनि न' आरोना बेयो बाबानि फंबायनि नैबे अमा खानाय खाथियाव माने लिसु बिफां दंमोन आरोना जों गोदो उन्दैयाव बिराद जायोमोन बे लिसुखौहाय दा रानजोब्बाय नै दानफायबाय नामा रानजोब्बाय नै बिसिना माने
गोलोम बोथोराव एफा गरमावनो उन्दुनानै थायो मिमि फिसाया मिमि एफा गरमाव मानो उन्दुखो नोङो जोंनाथ' गुलुआ आरो रानि लुथुमोना जै गोलोमबाय थाखाया बिसिनायावनो गाखोआ जोंना बिदिनो एखे मिमियाहाय कम्बलाव एफा गुदुङाव ओंखारदा मिमि ओंखार थाइजौ जानो नागिरदों थाइजौ खाजि हांसोआ नै गोरलै गोरलैयाव दे बे फुख्रिया एसे गिदिरमोन आरोना सिगां जों एसे उन्दैयाव ओमफ्राय बेखौहाय दा नै ओरै हा ट्रेक्टरजों खोजोब्बाय नालाय आरो ओरैहाय खुरख्लंबाय थायोना माने माबाबा दै लोमबा बेनिखायनो माने बेखौहाय खोनाय जाबाय आरो एसेल' दोननाय जाबाय सिमोनानै बिदिमोन बिदियालाय गोथाव अबे गिदिर गिदिर ना थाइजौआ ना बे फिसाखायनोथ' बुरजा थायदों खोमादां नायना थायनायाथ' जि बुरजा थायदों ओमफ्राय हा माबा अनसुलि फैफादों ओमफ्राय एसे रबसिननाय नुदों आबौखौ लोमजाबाय थानानै जायो बेखौनोथ' आबैखौ दाख्लै खिन्थाहरबाय देनां थैबा माने नायनो होननानै दोननो नागिरदों मिथिबायना दोननांगौ मेम'रि हिसाबै ओमफ्राय नोंसोर थैबाथ' देनांहाय जोंना फिसाफोरा नुनाय नङाना दोननांगौ मेम'रि हिसाबै दोननो नागिरदां आं भिडिअ'सो खेबदों साख्रुबजोबदों ना मादों होनदों दाखा माबाय आरो गाराय जादों होननाया हामबाय दा बेखौनो आयु हस्पिटालाव लाङा मा लाङा होननानैहाय जोंहा आबौ बियो जोंनि ओमफ्राय आबै माने आइनि बिफा आरोना ओमफ्राय आइनि बिमा आरो आं माने नायनो होननानै नोंथांमोननो आङो दाख्लैनि ब्लगावहाय खिन्थाखादोंमोन दा आङो दिनैहाय इमारजेन्सि माने आङो थाब हाखु दाखु फैनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आबौआवबो देखायनो होननानै आं बुंहरखानाय नालाय नोंथांमोननो आं दिनै देखायबाय आरो आबौआ नै जोंना एसे दाख्लै लोमजादोंमोन नालाय बोराय खेब नुबाय आरो ओमफ्राय आबैया दाख्लै माने आबौनिया लोमजादोंमोन आबैया ओमफ्राय बेनोथ' आंहा गिबायमोन ओमफ्राय दा नै आबौनिफ्राय बांसिन आबैखौसो एसे हेरा नुसिनबाय दाबो बेखौनो आं सानदों आयो गैला बेयो जाला बेयो सानबाय थाबाय आङो ओमफ्राय आंहा दाख्लै होनबाय आबौआ माबा गाराय जादोंनो होननानै खिन्थाहरबायना ट्रिटमेन्ट बानायनायाव बेखौनो सानदों आबौआ माने डक्टराव थाङाखैनो होननानै खोनानो मोनबायना ओमफ्राय बाबुआबो थाबाय था र' अरजाया ओमफ्राय मा होनो दा मोजां मोनबाय दा देहाखौ एसे सानबा जालांबाय मुलि जानाया माने एसेल' जाखायो हजम जाजोब्बायना माने बे एसे जानानै आरो बोरैथो नों खिनो ओंखारबावनो बेबायदि जाबाय आरो दहाय गोरा दैखौ एसे मोजां लों आं लोंखायो गोग्गोमनो दैखौ एसे मोजां लों होमबानो एसे उदैया माबा जाहैयो जानो नागिरदों जुलाब जानायनि जानाङादां आं जाबा आरो माबा जागोन ना गिला जाबा मा जानांगौ जाखो जुलाब जानानैलाय जादो अरजाया होनबालाय दे जेबो मोनाखैबा जानाङा
आने राजाखौलाय नों खाबाय मा खालामदों खिया खिया इखौ खेबद्राया ओरै जोंखौ खेबबाय था होना जों रायलायबाय थागोन खिनो मा होनदों नों ओंखारो खिया ए खिफिबाय थायो माने बै नों खिफिनायजोंनो थांगारबाय मिथिबाय खिनायजों थाङो बिदिसो आबौआ नै थांखु जानायखौ दासिमबो नागारा माने गोदोनि आबौना थांखु जाखायो सिगांनिफ्राय जाखायोना आबौआ जों उन्दै उन्दैनिफ्रायनो जाखायोमोन थांखुखौथ' ना बेनि सिगांनो जाखायोमोन सेंग्रानिफ्राय जायो जायामोन उनावसो जादोंना हाबा जाखानासो जादोंमोन दा आबौआ ना ए आबैयाथ' बादा होखायामोन खोमा आबौ थांखु जानायखौ आबौ थांखु जानायखौ बादा होखायामोन ना ए माने गोदोथ' बयबो जाखायोमोन नालाय औ बेनिखायनो आरो दानियासो जाया माने खम जायो आरो माने दा जायो सोरबा सोरबा जेनेबा गामिनिखौ बांसिन जानाय नुयो आङो बिदि आरो जाग्रा बुस्थुखौलाय जायाबा माथो ना थैयाबानो जायो ओमफ्राय मा होनो आबैयाथ' दा देहाया मोजां मोनबाय मोजां मोनबाय दा टनटना ओमफ्राय लोगोफोर आबैया आंखौ गोदो उन्दैयावहाय ना मा खालामोमोन आंखौ बायै बायै थिबिनाय खोमायोमोन आब' आं उन्दैयाव माने बेखौ गोसोआव दं आङो बाखोमा बाखोमा माने आंखौहाय थिबिनायनो लाङोमोन आबैया गावहा गोसोआव दंना गैला आबैना खोमाया एसे प्रब्लेम जाबाय बेखौ हब्रानांगोनसो आरो रायलायबा नङाबा दहायनो बे रिप्लाइ होबाय थागौमोन लोगोफोर माने खोनाला बेनिखायनो एसे उसुबिदा जाबाय आं रायलायबा थाब रिप्लाइ होनो हाला माने बिदि जाबाय जेरावबो थाङा आङो बे मानसिफोर हाला हाला रायलायबा ओरैनो डक्टरफोरखौ थाबाय थानाय जायो मा मा रायलायदों मा सायोना गसंबाय थाबा सासिनो ना जिरायबाय थाबा सायो जिरायबाबो जिरायबाबो साखायो ओमफ्राय डक्टरा दाख्लै मा होनो दा माबानि सादों बे मेडिसिननि माबा आगैनाबो बाया बेनो सादों ओमफ्राय नङा गारायाथ' मा जायामोन हारसिङै बेरखांलाजोबदों माबाबायदि ना सिफुनाय बायदि सिफुनाय बायदि जादों सिफुवाखैबो गोरा उनाव बेसे जालांबाय हारसिङै गुरुलादों खायसे बिनो माने आलौबाय बिदि आरोना आलौनानैहाय माने एदेरबाय खान्थै दंमोन नामा बुस्थुआ खान्थैया दंना गैयामोनथाय आंबो नायाखै नायासैना मलम फुननानै नों बोरै नुहुरबावगोन उनाव जानायखौहाय माने मानसि नायग्रा दंबासो नुगौमोन जाबाय दा स्लिम जाबाय दा सिफुनाय बायदि जादोंहाय बेखौनो सानबाय आङो आबौआ माने बिदि दैसो दै ओमफ्राय उनाव देरनाया गोमोन गोमोनहां जादोंमोन ना दा स्लिम जाजोब्बाय दा साला आंहा बेखौ सानबाय बोरै उन्दुबावगोन बियो आबौआ माने बिदि सानबाय आंहा बिदि जनानै ओरै उन्दुबाय थायो नों उन्दुनोनो हालाबा साखागोन ना आलौखागोन बियो सानानैहाय जारला बोराय मानसि बोरायबा बुरैबा बयबो बिदिनो जाखायो दाथ' जोंहा सेंग्रा सिख्ला नालाय जेबो जाथ'वाखै बेनो आरो बयबो माने उन्दैनिफ्राय देरनानै बोरायो उन्दै गोरलै बायदि जासिनोहाय ना आबौ ना दा माने बोरायबाय नालाय गथ' गोरलैफोर बायदि जासिनबाय आरो उन्दै गोरलै बादि एसे जासिनो ना बैसोर बादि बेलाय माथो बिदिनो जायो आयौ आं ओंखायनो ना बिराद बुरि जानो बायो बुरि जानो बानानै आङो बिराद एक्सारसाइस खालामो मिथिबायना दा आं दा बडि बानायगासिनो दङ गोबावजोंसो बुरियो ओमफ्राय थाब थैयो आरो गोदो सिगांहाय एसे बिदि मेचिन ओंखारनायमोनबा थाब थैनाय नङामोन थेवबाबो सिगांनि मानसिना नोंसोर आबौ ओंखायनो जेबो जाबावाखै दासिमबो गोराबाव माने जेबो बेमार आजार गैयाना बे सानाय सुनायाल'सो सिखारबाय
जेबो गैया जों जेबो मालाय बायदि माबा बेमार बिदि गिदिर बिदि जाफेराखै आरो उदैयावबो जेबो गैया बेनो आबैनाबो मेगनाबो एसे प्रब्लेम जाबायना आबौना हामनाय जाखाबाय नुला नुला बोले मोले नुयो ओइ लामासिम लामासिम नुहुरोना थेवबाबो बारा सिनायला मानसिखौ सिनायला नुयो थाबायनाय मानसिखौबो सबाय माने बे माबाया मेगननि जाला मोनसे थायोना ओमफ्राय आंनाव होआखै आखै सोना मेगनाव औ बेखौ होनानै लाबाय था साफा जायो बोरायलांबा बुरैलांबा बिदिनो जाखायो एसे ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि आबौखौ नुबाय कमेन्टआव बुंहरदो नोंथांमोनहा जोंनि आबै आबौआ माबायदि नुखो माबायदि रायलायो खिन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोनहा ओमफ्राय माखासे दंबावो आनैमोन दङ ओमफ्राय आमाइमोन दंबावो आमाइमोन साथाम ओमफ्राय बिस्रा दा माने मास्टार मावो नालाय आबौ दहायनो खिन्थाखादों आङो बिसोरो स्कुलाव थांनानै फैयाखै दासिमबो बिसोरखौ आङो उनाव खेबनोसै दिनै हास्लाबनाय नंला दा आबौखौसो आङो होसोबोनानै फैखानाय बिसोरखौसो खेबग्रोनो होननानै ओमफ्राय आमाइमोनखौथ' उनाव खेबगोन होननानै आङो बुंखादों नालाय औ देनां जोंना फिसाफ्रा नायनांगोन गुवार खालामनानै बे जोंनि आबै आबौ बे माबाया बिदि आलायनानै दोनगोन आं माथो मोजां खेबनानै बानायनानै दोनगोन आं मिथिबाय ओंखायनो आरो ओरैथ' रावबो रोंनाय नङा बेनिखायनो आं थाब भिडिअ खेबनो फैदों रावबोथ' खेबनानै दोननो रोंनाय नङाना फैबाय गैला मानसि नुवानो गैला माने बेबायदि जागोन ओंखायनो आङो देखायफैथारबाय आरो ना मेम'रि हिसाबै थाथों होननानै आरो देनां जाहाथे जोंहा माने खिन्थानो हाबाय जोंनि फिसाफोरनोहाय बेबायदि आरो नै जोंनि आबैमोन आबौमोन होननानै आरो आबौ आबै आंखौ मोजां सिनायदों सिनायो दा सिनायदों माने आबैनासो नुसिनला होनदोंमोन नुयो आंनाबो मेगन मोसाबाथाय गाज्रि जाबाय आरो मेगना गोदोलांबायसो मेगना ओमफ्राय होनबा आबै आबौ मोजां मोनबाय दा नायफैजानानै आङो मेथाइखौबो लाबोनो बावबाय ओमफ्राय आं सानबाय आबौआथ' जुलाइफे जायोमोन ओमफ्राय दाथ' बोराय मानसि सुगारफोर मोनबाय दा आं बिदि साननानै आं गोदै जाखालाबाय साना आं लाबोआखै आबैयाथ' जेबो होला फिथाइखौनो हरनो हाखालाबा ओमफ्राय आं बोरै लाबोगोन दे ओमफ्राय आं दखानाव हाबाखिसै गरमथारना फैसोमोन आयौ माला फांखा होनानै उन्दुनो हाया उन्दुनाया गरमा फांखा होबाबो माने गुदुं जाखायो दा गुदुंसो लाब गैया माने ओरैबायदि गुदुं जाखायो ओरैबायदि गरम माला सहैनो मोननानै आं दखानाव हाबाखै दिनै आजां गाजांनो माया न'आव सफैबाबो गुदुङानो थानो हाया माने बेबायदि होमबा नोंथांमोनहा जोंनि आबै आबौखौ नुमारबाय आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दा आबौ आबै होमबा दोनथ'नोसै जोंहा ना साहा लोंग्रोनोसै दोनाबाबो दा ससे खेबावनोसै माने साहा लोंनायखौबो होमबा बाय बाय नुदो बैयाव बाय बाय नोंहाबो बाय माइ गाज्रिथारबा नुगोनाबा फैदो होनबाय दा केमेरा खेबदों भिडिअ खेबदों जि नायबाय नोंखौ ना खोने जि नायबाय आं रायलायनायखौबो नायनो नागिरदों ओमफ्राय आरो ओरैबो नायहरदों ना खोने दलद थाखायो जेबो गाबखायाना दिं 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 दे बाय नुदो दे बाय जाबाय दा मोजां नुखोना नुजायासै आरो लंखायो मोजां नुदोंहाय tulu tulu pa tulu la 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 la
짭짭짭짭짭 봐. 이 바보 나기리가 하신다. 사실 바보 바라는 거 나가 안 먹어. 야 호텔 đi bay về lào chơi tháng này sẽ đẹp bầu ruby và time là này phân chuyển chơi mà là ba không chạy trên thang chơi cái mang cái này ra rồi mang cái này ra bảy giờ mà mày là vừa đi qua nào cũng phải rằng người là nè thì thấy được mà lại thằng chơi chơi đấy ya bây giờ đây xin đồng nó mới là làm ăn kịp cái mà bây giờ sẽ stop là gì nữa thằng nó xem bài rồi bệnh thằng nó chơiคือน่ารักคือแม่เด้อเวลาไปไหนๆก็คือน่ารักเลย คือน่าให้คือ อันนี้อะไรรู้มันชื่อขึ้นเนี่ยขึ้นเนี่ยแต่บุรีบ้านเราชื่อขึ้นอะไรอยู่กันบุรีบ้านเราชื่อขึ้นอะไรเด้อ đâu ตักขึ้นอะไร đắc ตักขึ้นอะไร ô ทำบาทางก็ชื่อชื่อใช่